बरायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलावहाय थ' फैफिनलायबाय आङो बारहुंखानि पार्ट 2 भिडिअ लानानै उफाय गैया मैयाहाय माने मोजाङै आङो दिन्थिजोबनो हायासै दा एसे दिन्थिलांनो लादों आरोना थ' मा बायस्रांदों एसे बारियावहाय नायनि ओरैबायदि स्पिडमोन दै बारहुंखाया माने फिसा नङा बियो ना थ' बारहुंखाया माने गिदिरानो आरो बेबायदि आं एबारजों मात्र खननै नामाल'सो नुदों तो 2000 बेबायदिनो दिनै नामा बे समाव खनसे नामा बेबायदिनो नुदोंमोन ओमफ्राय आरो दा नुलायबाय आरोना बारहुंखा होनबाथाय बिराद गियो आं बारहुंखा आरो बांग्रिं बे मोननैखौ गियो बाखि बेलेगखौ गिया आरोना तो बे मोननैया बिराद डेन्जारास बुस्थु माने मानि थाखाय गियो आङो उन्दैयाव खनसे माने बिराद बुथिंजादों बारहुंखाजों ओरैबायदि गोजान खारबोदोंमोन माने न' फारसे ओरैजाय बारा बिराद फैगासिनो थेवबो जेबो नायाखै आरो बे समाव मोनथियामोन एसे गोसोआव दं बिराद खारबो माने न'सिम खारबोदोंमोन आरो मथा मथि 3-4 किल'मिटार गोजानसोनिफ्राय बे दिनाव खारबोनाय समाव माने लामायाव मोजाङै बुथिंजादों बारजों आरो दैयाव बेबायदिनो दै मोनलोंदों आरोना थ' बिनिफ्राय आं बिराद गियो थ' जियान हक आं दा एसे दिन्थिलांनि ओरैबायदि बायदों बारहुंखायाथ' माने फिसा नङा बेयो बारहुंखाया ना थ' आं एसे दिन्थिलांगासिनो नायलांबाय थायोब्लानो जाबाय लोगो दानस्रांजोब्बाय थ' दाबो बोख्लायनो हायाखै नैबे दंफांखौ नै फुरा थिं सायाव दं नैबे दाबो बिथिंजाय ससेखौ दानस'नाय जाबाय ओरैबायदि बायखाबाय नैबे उल्थासो माने बारानो सिमब्रेनायसो आरोना थ' नै दाबो बेबायदि अबस्था जानानै दं बे दंफांखौ बोखारनांसिगोन गयफ्राथ' सेस जाजोबखाबाय एसे दानस्रिदबाय आरोना बेसेबां बोखारनो नै एकदम बन जाजोबसिगोन उफाय गैला बिराद मोजां थायदोंमोन नालाय सिलिखा दंफांमोन दाबो माने बेहायनो दं गोलैनानै नै ओरैबायदि बायखादों आरो बिथिंजाय नै बाथामा सेस नैबे फुरा गेरेबखाबाय मा जाबावनो आरो गोदान लागायनांसिगोन बेखौ बिथिंजाय माने फजा दंफां दंमोन इमान गोरा बेबायदि दंफाङाबो बायनांगौबा सरिथले गेजेरावनो बायखादों बोरै बायखो इमान गोरा दंफाङा एकदम थुब्ला गावखादों गेजेराव ओरैबायदि डेन्जार गावखादों नै मस्रायनानै थलथबखा एसे गिदिर साब देरबायमोन बायबाय बेबो साफा बन जाजोबसिगोन बियो उफाय गैला नै दालायफ्रा फुरा थिङाबो गेरेबलांजोबखादों हनै बेसेबां बायसिना होबाय ओरैजाय बायदों दंफाङा नै गया सेस बेसेबां स्पिडआव फैनाय बार जानांगोन बियो गय सय गैला लांदां गया थांबायलै फांब्रै फांबासो नस्थ' जालांजोब्बाय फिथाइ गोनांबो फिथाइ गैयैबो नै नस्थ' जाजोब्बाय आरो एकदम माने गोजौआवनो जखादों नुबायना गया ओरैबायदि फाग्ला थबस्र'खानि आसरित बेबो सेस ओरैबायदि बायदों नायदो बारहुंखानि स्पिड मोननैखा बेयाव फांनै स्रं आरो बिथिंजाय ड्रेगन दंफाङाबो एसे नस्थ' जाबाय नै टायार सायार एकदम उल्थायलांजोब्बाय आरो मोजां जाबोबायमोन बिबार बारगासिनो बेफोर बिबार ओंखारजोबसिगोन दा हराव नैबेबो नै बारहुंखाया बुस्रिलांजोब्बायमोन बेखौ सोरगिदिं नायजोब्बाय आं बारियाव हाबनानै ओरैजायबो माने एसे थालिरफोर बायनानै दं ओइ सिङावहाय थ' माने खथिया सोरनाबा सासेनिल' जायाखैदि बेवहाय सारा दुनियावनो माने जेथिं बारा थांदों बिथिं साफा जालांदों आरोना लामाफ्राथ' ओरैबायदि अबस्था जानानै दं थ' कारेन्टआनो गैया दासिमबो सानसे जानोसै नै
कारेन्टफ्रा गैया आरोना दंफां गिदिर गिदिर बायसिनदों थ' बेबायदिनो फिसा फिसाबो बायदों फ्राय खथि जानायखौ नुनो मोन्दों आरोना दंफांफोरखौहाय थ' बिराद स्पिडमोन बाराहाय माखासे थिं सिं उरायजोबदोंमोन स' दैखांजोबनाय जाबाय आरोना खामसालि साइडथिंजायनि थिंफ्रा सब साफा बिरलांजोबखादोंमोन आरो थ' बिदिनोसै गोबां खथि जानायखौ नुनो मोन्दों दाब दाब माने जेथिं जेथिं थांदों बारफोराहाय आरोना थ' लोगोफोर बेसेखिनियानोमोन भिडिअ'आ माथो खालामनो बारहुंखाखौ बिराद गिनाय मोनो आरोना थ' बारहुंखा फैनाय माने न' सिङाव हाबना थानायानो मोजां जि जायो जाथों नांगौबा न'आ बायसिनबा बायसिनथोंसै आरो बेखौ लाखिनो हायाना दा जेन' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन कारेन्ट गैया मबाइला चार्जबो गैया जेबो गैया थ' बिदिब्ला गोजोनथोंसै बाय।